बड'लेण्डआव फिन खनसेबाव दुरन काप जानो थांगासिनो दङ। थांनाय 2023 मायथाइयाव एशिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन दुरन कापआ खुंजादोंमोन आरो बेयो 132 बोसोर एबा 132 खेब खुंजादोंमोन आरो बे 132 दुरन कापखौ जोंनि बड'लेण्डनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोबोद मोजाङै जों खुंफुंना हरनो हादोंमोन आरो बिनि थाखाय भारतनि रौनिया हान्जाया एबा भारतनि आर्मिया दुरन कापखौ जिहेतु नायो बिथांमोना गोजोननानै फिन खनसेबाव 133 दुरन कापखौ आरोबाव बड'लेण्डआव खुंनो थाखाय बिथांमोना जोंनो गथायदों आरो बिनि थाखाय जोङो गासैबो साखाफाराया जाबाय। दुरन कापनि गुबै गेमा जोंहा फैबाय थानाय जुलाइ दाननि 30निफ्राय जागायगोन आरो आगस्ट दाननि 21सिम बेयो सोलिगोन आरो बिनि थाखाय जोङो एबाराव बा बे बोसोराव जोंनि बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाखौ सांग्रांथि एबा माखासे बाथ्रा मोनथिहोनो थाखाय जोंनि जे ट्रफि दुरन कापनि बे ट्रफिखौ दानि बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो जोङो जिल्लानि गाहाय सदराव लाबथिंनानै रायजोफोरजों सावरायलायनाय रायजोफोरनो देखायनाय माखासे हाबाफारि लानाय जादों जायखौ जोङो ट्रफि टुर होननानै बुंदों आरो बेनिनो गिबि साननि हाबाफारि बायदि गाबोन एबा 11 जुलाइ खालि उदालगुरिनि सदर जोंनि जि नोलोबारि गेलेग्रा फोथार दङ बे गेलेग्रा फोथाराव बे ट्रफि टुरखौ जोङो लानाय जादों। जों उदालगुरि नोगोरखौ बे ट्रफिखौ लानानै गिदिंगोन। बेनि उनाव नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जोंहा जोंनि जि आगुनि जि गेलेगिरिफोर दङ बैसोगोरा बिथांमोननि गेलेनाय दिन्थिफुंनाय दङ जोंहा 7 खेला माने 7 vs 7 होननानै बुंदों माने 25 मिनिटनि बेखौ जों गेलेनायखौ दिन्थिफुंनाय जागोन आरो उदालगुरियाव जोङो आइजोफोरनि बे दिन्थिफुंनायखौ जोङो खालामनो नागिरदों जिहेतु मोनबा जिल्लायावबो जोङो हौवाफोरनि होजोबनो जों सानाखै मोनब्रै जिल्लायाव हौवाफोरनि थागोन आरो उदालगुरियाव आइजोफोरनि थागोन आरो जोंहा 11 जुलाइ खालि उदालगुरि 12 खालि तामुलपुर 13 खालि जोंहा बाक्सा जिल्लायाव जोंहा थांगोन बेनिफ्राय 14 खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव क'क्राझार इभेन्टनि थाखाय जोंहा मिरुनां एबा सेन्ट्रेलि जोङो बे ट्रफि टुरनि प्रग्रामखौ जोङो खालामगोन। बेवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा थागोन आसामनि गेलेमु मन्त्रि नन्दिता गारलसा बिथाङा थागोन लोगोसे इण्डियान आर्मिनि जि गोजौ सारिनि मावख'गिरिफोर अफिसियेलफोर बिथांमोना थागोन। बिनि उनाव 15 खालार खालि जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बे ट्रफि टुरखौ जोङो फोजोबगोन आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो थांनाय बोसोरावबो जोंहा बड'लेण्डनिफ्राय मोनसे टीम दङमोन बड'लेण्ड FC होननानै देग्लायबो जोङो नैबे 133 दुरन कापआव बड'लेण्ड FC बेखौ जोङो लादों एबा बड'लेण्ड FCआ बाहागो लानो खाबु मोनगोन आरो जोङो एबाराव जोंनि बड'लेण्ड FC जि हान्जा बे हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों खालामनो नाजादों। जोंनि OSD बिटिआरनि आरो आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि दैदेननायाव बे फुटबल हान्जानि प्रेक्टिसा सोलिगासिनो दङ आरो नैबे 133 दुरन कापनि जोंनि क'क्राझाराव देग्लाय बाहागो लागोन मोनब्रै टीम बड'लेण्ड FC उरिष्या नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो BSF बे मोनब्रै हान्जाया बेहाय लिग गेलेगोन आरो 21 आगस्ट खालि क'क्राझारनि बे साइ स्टेडियामावनो क्वार्टार फाइनाला जागोन। दा बेखायनो आङो खावलायगोन जोंनि बड'लेण्डनि गासैबो गेलेगिरि गेलेग्राखौ दैदेनग्रा गेलेनायखौ मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोंहा खालारफोरखौ जोङो थि खालामना होनाय जागोन गासैबो बेबस्थाखौ बेखायनो बयखौबो नायनो थाखाय आं खावलायगोन आरो गोजोननायजों फोरमायगोन सा सानजा भारतआवनो गिबि जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामनि जि गेलेग्रा फोथार बेखौ जों अन्थाइ बालानि जोङो मोजाङै जों बानायनाय जादों जेराव अखा हाब्लाबो जोंहा खुनु साननांगौ जेबो गैया गासैबो बेबस्थाखौ मोजाङै जों खालामनाय जाबाय। जोंनियाव मोनसे थांखि दङ जोङो भारतनि जि मोनसे गोजौ सारिनि गेलेनाय ISL बेखौ जोङो खुंनो थाखाय बे फोथारखौ रेडि खालामगासिनो दङ।
दुरन काप एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो बे गोजामसिन गेलेनाय बेखौ जोंनि बायदि फिसा मोनसे काउन्सिला खुंनो हानाया जोबोद गोग्गाथाव होननानै आं सानो। मानो बुङोब्ला गोबां रायजोआनो दासिमबो बे कापखौ खुंनो हायाखै बा खुंनायनि खाबुखौ मोनाखै। नाथाय जोङो बिटिआरआ खनसे नङा बोसोरनैयाव खननै जोङो खुंनायनि खाबुखौ मोनबाय आरो बेनि गेजेरजों जोंहा गोबां मुलाम्फा जादों। से नम्बरावनो जोंहा थांनाय 132 बे दुरन कापखौ खुंनायनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलाव जोङो एनसिसिनि इउनिट मोनसे जोङो मोनबाय। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा थांनाय बोसोराव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बेखेवजेननाय गेलेखालि आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोसोखांलाय गथायदोंमोन जे बड'लेण्डआव जोंनो एनसिसि इउनिट नांगौ। बड'लेण्डनि जिफोर कलेज बा सिनियर सेकेन्डारिफोर दङ बेयाव एनसिसि इउनिटखौ जोंनि उदालगुरिथिंनिया तेजपुर इउनिट आरो हरै गेजेर खन्दनिया गुवाहाटी आरो सोनाबथारनिया धुबुरी बेबायदि माखासे जिल्लानि बा जायगानि इउनिटजोंसो सालायोमोन। नाथाय जोङो दायो बिटिआरआवनो मोनसे इउनिट मोननाया जोंनि थाखाय बा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव आरो जोंनि बड'लेण्डनि बियो मोनसे जोबोद माने गोग्गाथाव बियो सम्पति जानानै थाबाय। दा बेखौ जोङो दुरुन काप खुंनायनि थाखायनो बेखौ मोन्दों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेनि गेजेरजों जिहेतु दुरुन कापखौ सनि टिभिया लाइभ खालामो माने सनि टिभिखौ सारा मुलुगावनो नायो आरो जिहेतु दुरुन कापआ एसिया हादोरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन गेलेनाय बेहाय जै खालि क'क्राझाराव स्टेडियामाव खेलाया जागोन साइ स्टेडियामाव खेलाया जायो बै खालि माने 1.5 घन्टा सनि टिभियाव क'क्राझारनि मुङा फोसावजाबाय थायो। दा क'क्राझार होननानै गोबाङानो मोनथियामोन जेनेबा क'क्राझारा बहा दङ बहा मा आरो सोरबा भारतनि गुबुन गुबुन रायजोआव मोनथियोब्लाबो क'क्राझाराव बा बिटिआरआव बा बिटिसिआव बा बड'लेण्डआव माने हिंसायारि जाथायसो जाबाय थायो बेबायदि माखासे समाव मोनथियोमोन आरो निउसफ्राव मोनथियोमोन। नाथाय बेबायदि इन्टारनेसनेल लेभेलाव हाइलाइट खालामनो हानाय जों राहा मोनाखैमोन। नाथाय दुरुन कापनि गेजेरजों बिटिआरनि बा बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि जि ओनसोल बे ओनसोलनि बाथ्राया फोसावजाबाय थादों। दा बेयो जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद मोजां बियो। दा बेखायनो दिनैनि थारिखआव बेखौ जोङो हमदांनो हायाब्लाबो नाथाय गाबोन समफोर बेनि जि रिजाल्ट बे जोबोद मोजां। मानो होननानै बुङोब्ला असान्ति दावराव दावसि जाबाय थानाय जायगा बेबायदि मोनथिजानायखौ जोङो दानगारनो थाखाय गोबां राहा लादोंमोन आरो बेफोर राहानि गेजेराव दुरुन कापखौ जों खुंनायाबो मोनसे गिदिरथार राहा। दिनै मुलुगनि गोबां जायगायावनो माने क'क्राझारनि नामखौ दुरुन काप खुंनायनि गेजेरजों मोनथिबाय। गुबुन गुबुन बिजोंजों मोनथिदोंब्लाबो नाथाय नैबे दुरुन काप खुंनायनि गेजेरजोंनो जोङो बांसिन मोनथिनो हाबाय आरो जायफोरा लाइभखौ नायगोन सनि टिभियाव माने दुरुन काप सोलिबाय थाब्ला बेयाव जों गेलारियाव लिरो माने सिटि अफ पिस एबा गोजोननि नोगोर। दा बेबो मोनसे जोंनि थाखाय इस्टाब्लिश खालामनायनि बेयो मोनसे गिदिरथार माने राहा होननानै आं सानो। आं बेखायनो खावलायगोन बेयाव राजखान्थिनि दोलोनि आफादनि जेबो फाराग थानो नाङा। गाबोन सोरबा राजनिति खालामोब्लाबो बेयावनो थानानै खालामनांगोन। दिनै जों खालामदोंबा बेयावनो थानानै खालामदों। गतिके दिनै सोरबाया बेरेखा हान्जाया बेखौ गुबुन रोखोमै नायनानै गाज्रियै फोसावदोंब्ला गाबोन बे पावाराव फैयोब्ला गावबोथ' बे मासियाव जिरायनांगोन। दा बेखायनो बे दोलो संगठन आफाद राजखान्थि दोलोनि जेबो फाराग थानो नाङा। बेयो जोंनि ओनसोलनि खोथा आरो जोंनि जौगानायनि खोथा। जोंनि जायगाखौ जों अरायसम मोजां आरो जौगानाय लामायाव थांदों बेखौ जों फोसावनांगोन। दा बेखायनो दुरुन कापखौ नायनो थाखाय आं बयखौबो खावलायदों सहजुग खालामनो थाखाय बयखौबो खावलायदों। खारन बेनि गेजेरजों जोंनि ओनसोला गायसनजादों आरो जोंनि गोबां उन्दै उन्दै गेलेगिरिफ्रा गोबां थुलुंगा मोनदों। दुरुन काप खुंनाय लोगो लोगो गोबां थुलुंगा मोनदों। गोबां गामिफ्राव मोनसे समाव गेलेनायखौ एसे गारनाय बायदि बा नागारनाय बायदि जोङो नुदोंमोन। नाथाय दिनै दाफ्रोमबो गामियाव गेलेनायनि जि मोनसे परिबेस बियो फैफिनदों आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायाव जुदि मुखुब जाना थानो हायोब्ला गुबुन गुबुन समाज बेरेखा खामानिनिफ्राय जानगाराव थानो हायो। दा बे बिथिंजों जोंनि समाजा मुलाम्फा जागासिनो दङ।